दिनैनि बे बिजेपिआव फैनाय खारनानो जाहैदों जोंहा माने माखासे डेभेलप जानांगौनि थाखाय खामानि मावनांगौ दं। जोंहा गार्जेन गैया, बेनिफ्राय जोङो इउपिपिएल हान्जानिफ्राय फैदों। इउपिपिएल हान्जायाव गोबां गोरों गोराया बारा जाबाय, ओंखायनो जों गोरों गोरायाव थानायाव डिस्टार्ब होला होननानै फैनाय जादों। इउपिपिएल सरकार थासेयाव फैनाय खारनानो जाहैबाय बिथांमोनहा जेबायदि खोथा होदोंमोन बेबायदि होनो हायाखै, ओंखायनो जोङो बिथांमोननि हान्जाखौ नागारनानै फैनाय जादों। जोंनावथ' मोनाखै होनजायो। जों बेयाव खमैबाबो 100 जनसो दं लामसाम। ओरैनो दैदेनगिरिखौबो प्लास बिजेपि दोलोखौ मोजां मोननानै फैदों, खारन जोंहा राजिब बांगाल सारा लकेलनि गार्जेन हिसाबै जों बेखौ मोजाङै सिनायो, सारमोनहाबो जों सिनायो आरो बिथाङा जोंनि गांनाय उखैनायखौ गोदोनिफ्रायनो आलादा पार्टिबाबो आलादा हान्जायाव दंबाबो नायबोदों, बेनि थाखायनो सारखौ जों मोजां मोननानै जोंनो गोसो जानानै फैदों।